हेलौ लोगोफोर, जोङो दा दाउधारा बाजारा जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमलानि एसे ओरै माबा जायो, साहा जायो दाउधाराया। दा जोङो भुटान बर्डाराव थांनो नागिरदों। नै बिथांमोना दा थांगोन। दा बिसोरजों लोगोसे आंबो थांफागोन आरो ना, आंबो थांगोन। जोङो साथामजों दा बाइकजों थांनो नागिरदों आरो हामलां हाब्रा लामाजों थांगासिनो दं दा, बेनो आरो ना। दा जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं दङब्ला नायलांबाय थादो। नोंथांमोननो आङो भिडिअखौ देखायलांबाय थागोन मोनसेनि उनाव मोनसे। दा जोबजासिम भुटान बर्डारसिम नोंथांमोननो आङो मोनसेनि उनाव मोनसे भिडिअखौ देखायलांबाय थानो नाजागोन, मोजांनिफ्राय मोजां। दा भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनब्ला साबस्क्राइब, लाइक खालामलांबानो जाबाय। लोगोसे नोंथांमोनहा भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। थुदो लोगोफोर, स्टार्ट खालाम दिनि। समायना राजखुंग्रिनो आंनि नोजोरनि मुहिनां खैनानो आंनि मिजिंनि हायनारि मोदायजोनो। दानिया नायदो लोगोफोर, बेनो दाउधारा बाजारा। बेयावनो जायो बाजारा। दाउधारा बेयो जाहैबाय बाजार। दा बेयो जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिमलानि साहा जायो। दा नोंथांमोना जुदि दाउधारा बाजारखौ नायनोबा नायदो, बेनो दाउधारा बाजारा। आंखौ निमाहा होदो जोनोम। आं मिउजिक गोसोआव नोंनि जिउ दाउ जानो हानाय नंलिया। बेनो जों सानैनि जोबथा नुलायनाय जादों। नायदो लोगोफोर, बेयो जाबाय भुटानाव थांग्रा लामा। दा बे लामाजों थांबाय थायोब्लानो जोङो भुटानखौ मोनहैनो हागोन। दा जों भुटानथार सिङाव हाबफैया, दा जोङो भुटान गेटसिमल' थांगोन। दा नोंथांमोना जुदि भुटान गेट जुदि नायनो गोसो दंब्ला नायलांबाय थादो। दा लामाफोरखौबो नोंथांमोना नुलांबाय थागोन, जायगाफोरखौ। दा बेनो लामाया, समायना रमायना जोबोद मोजां जायगाया। बिफां लाइफां सोमखोर समायना मिथिंगाजों बुंफबनाय जोबोद मोजां जायगाफ्रा। दा नोंथांमोना नायलांबाय थादो जायगाफोरखौ। दा जोबजासिम आङो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन बे लामा आरो बे मिथिंगायारि समायना नुथायफोरखौ नोंथांमोना नुलांबाय थानो हागोन एबा नायलांबाय थानो हागोन। दा नोंथांमोना इन्टारेस्टिंब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ। बिदाय जोनोम, आं फैबाय। नायलांबाय थादो लोगोफोर, बारा गोबाव गैथारला, मोनथारनोसै। बारा गोजान गैला, मोननोसै। नोंथांमोना नायथारनो गोसो दंब्ला, नायनो होननानै साननानै दंब्ला नायलांबाय थादो। बारा गोजान गैला, नुथारनोसै नोंथांमोना। गोसोखौ एसे धैज' हमबानो जाबाय नोंथांमोना। दसे उनावनो नोंथांमोना भुटान गेटखौ नुथारसिगोन। मोनबाय नै लोगोफोर, मोनथारनोसै, एकदमबारे मोनथारबाय, खाथि सफैथारबाय। गारिया ओरैबायदि लाइन लाइन दं, ट्राकफोरा, गारिफोरा जोबोद गोलाव लाइनखा आरोना। बे जाहैबाय गारिफ्रा गेटआव ओरैजाय भुटानाव बारलांगोन। दा बेयो थाथ'गासिनो दङ, लाखिदों जानो हागौ। दा नोंथांमोना गेटखौ नुथारसिगोन, भुटान गेटखौ। नायदो लोगोफोर, नुथारनोसै। हौलाय बैनो भुटान गेटआ। दा बैयाव नायदो लोगोफोर, हाजोआनो हाजो गोजा। भुटाना जाहैबाय हाजोनि सायावनो बानायजानाय, थारमाने भुटान रायजोआ हाजोआवनो। दा नोंथांमोना नायदो, बैलायथो बैनो भुटान गेटआ। दा जोङो मोनफैबाय भुटान गेटसिम। नायदो, बिफां लाइफां समायना, हाग्रा बंग्रा जोबोद समायनाखा, जायगाफोरखौ जोबोद
मोजां नुखायो नायदो लोगोफोर हनै आंनिया लोगोफ्रा जों साथामजोंनो फैदों दा नोंथांमोना नायदो भुटान गेटखौ नुफेराखैमोनब्ला जायफोर बिथांमोना नुवाखै नायदो मोजाङैनो नायलांबाय थादो जायगाफोरखौ दा बिथाङा हाजोनिफ्राय गबोनाय भुटाननिफ्राय गबोनाय दैखौ नायनो थांदों बिथाङा दा नुनो मोनसिगोन हाजोनिफ्राय गबोनाय दै नै बियो दा बेयो जाहैबाय जोबोद मोजां स्राय स्राय हाजोनिफ्राय गबोनाय दै आरोना जोबोद मोजां ओंखारबोखादों दैया हाजोनिफ्राय दा नोंथांमोनहा नायदो दैया माबायदि हाजोनि दैया भुटाननिफ्राय गबोनाय दैया नायलांबाय थादो दा बेनो भुटान गेटआ नोंथांमोना नुवाखैमोनब्ला नायदो आरो जायफ्रा नुखांबाय बिथांमोनाबो जुदि नायनो इन्टारेस्ट दंब्ला नायदो आरो भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो अननानै दा बेसेबाङानो भिडिअआ सिमाङाव फैनाय सायख्लुम जानानै मिनिस्लु फैनाय मोदाय जानानै